मिथिबाय नोंसा नोमा नोमायानो रेन्डि खालामनानै नोंसोरखौ मोनजोबनाय खोमा मिथिबाय गिबियावनो नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखागोन लोगोफोर आं बे भिडिअखौ बानाया सानबाय थादोंमोन नाथाय आं दिनै माने थानो हाथारैनि थाखाय ससेखलि भिडिअखौ लाना फैनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे शेयार खालामलायाबाबो जागोन लोगोफोर बे भिडिअखौ नोंथांमोना बे एक्जाक्टलि फेसबुकफोराव नुबाय दं जानो हागौ आं माने एकदम गोसोआव थानो हाथाराखै माने दै बिनि बिखौ फंनैसो बाथ्रा सावरायगोन गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय नोंथांना ससेखलि भिडिअखौ नायलांग्रोदो मैया दाखालि साननैसो सिगां आं सासे बैसो जानाय आबौना आदाना आदै होननांगौ जाखो बेजों रायलायनानै मोनसे ओरैनो प्रेंक कल बायदि आङो एदाव हरदोंमोन आरो बियो ससियेल मिडियायाव हिनजाव नांगौ होननानै हब्रा बुंबाय नालाय ससियेल मिडियायाव बियो गावनि कन्टेक्ट नाम्बारखौ अपेनलि होबाय नालाय जोंथ' ओरैनोबाबो एदावखायो कमेडि खालामखायो जोंथ' एदाव हरखागोन बेनो एफा गिदिर इस्यु जागोन नामा बे रायलायग्रायानो जेबो बाजायाखै मालाय गावहानो मालाय हिनजाव नांगौ होननानै फेसबुकाव ससियेल मिडियायाव होलायनो हादोंबा जोंलाय बेखौ नाम्बार मोनदों नालाय जों एदाव हरखागोन ओमफ्राय माथो गिदिर बाथ्रा जाखो बेलाय बेथ' गाज्रि मोनाखै आंबोथ' गाज्रि रायहराखै बा गाज्रि बुङाखैना हो आंहा ओरैनो मिनिनायनि थाखायल'सो बानायहरदों बा बुंहरदों बेखौ बे थार पार्सननि मानसिया फैनानै एसेबां गाज्रि कमेन्ट होनांगौनि गोनांथि गैया मिथिबाय भिउस फैनायनि थाखाय फलोवार्स बारा जानाय नुनायनि थाखाय बेफोरबायदि खालामो होननानै आं अलरेडि मिथिखायो मिथिबाय आंनावथ' गाज्रि कमेन्ट होफैनो हाया बै सोरबा दुलाल ब्लग ना मा बाल ब्लग बेयो आंनि भिडिअखौ बेनि बारै बुंथेरना होदों आरो अपमान खालामदों इनसाल्ट खालामनाय जादों मानो इनसाल्ट खालामनाय जाखो प्रेंक कल खालामदों बेखौ प्रेंक कल मिथिबाय बुजिया नामा बेनि कमेन्ट बक्सआव नायथां रोंदोंबा बानाय रोङाखैबा दा बानाय दुलाल ब्लग आं नोंखौ बुङो बेलेग कन्टेन्ट बानाय नोङा आंनि कन्टेन्ट दा बानाय मिथिबाय आं नोंसिनि कन्टेन्ट बानायनो थाङाखै माथो नोंनालाय मोनसे अरिजिनेल गावनि भिडिअ नङा भिडिअ बानाया माथो नोंलाय गावनि ब्लग बानायफेरा माथो नोंलाय गावबागाव कन्टेन्ट बानायब्रा मालायनो सोरबा उमुखौ हानहरनाय बै फोरलाखौ हानहरनाय बिदि नङाथ' गावबागाव ब्लग बानायब्रा गावबागाव भिडिअ बानाय गावबागाव कन्टेन्ट बानाय बेनि कमेन्ट बक्सआव थांनानै नायबाय आं एफआइआर होनांगौ बेखौ मादा गोसामखौ केस फाइल खालामफैदो ना नेनानै दं आङो खालामफै मा एसे गोरा नोंसोरलायलै गावबागावनि जानानै मालायखौ एसेबां हिंसा जायो आरो साव होनायफोरालाय मा आबाब आरो खोथाफोरा रेन्डि माखौ रेन्डि होनो फायखारिखौसो होनो देहा फानग्राखौ रेन्डि होनो मिथिबाय नोंसा नोमा नोमायानो रेन्डि खालामनानै नोंसोरखौ मोनजोबनाय खोमा मिथिबाय आरो सानैसो हिनजाव हौवाफ्रा आंनाव कमेन्ट खालामनाङा दे आं बुंखायो आंनाव मोजां कमेन्ट खालामफैफ्लानानै सोरबा बेक्तिया आंनि बारै गाज्रि भिडिअ बानायबाथाय बै बेक्तिनाव थांनानै राइट होनो बेबायदि मानसिया आंनि भिडिअबो दानाय आंनावबो कमेन्ट हर लोगोफोर नोंथाङा ससेखलि भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ बिनि जाहोना मा लोगोसे माबोरै जाखानाय नोंथांमोना ए टु जेड फेसबुकाव नुबाय थाखादों जानो हागौ नङा होमबा लोगोफोर थांनाय समाव जोंहा आदैया माने सासे माने गावदों माने संसार जाफानो एबा गावदों माने गोरोबफानो एसे माने हिनजाव नांगौ होननानै बा गावनि संसारखौ लाइफखौ सुफुंलांनो थाखाय माने आदा सस्रा बैसो जाना थानाय नालाय ना लोगोफोर बेयाव माने मोनसे माने सासे बिनानावनि फेसबुकाव पस्ट खालामना होनानै भिडिअनि थ्रुयै दायो माने इयो हिनजावखौ मोनबाय होनना बुंदों लोगोसे गमामायै जों मोनदों होननानै खोनादों लोगोसे बै भिडिअआ आपलड जानायनि गेजेराव माने जोंहा सुमि बसुमतारी जोंहा बाजै सुमि बसुमतारी बेखौ माने कमेडि खालामदों होनना बुंदों आरो लोगोफोर बियो माने कमेडिबो जाद्राया आरो लोगोसे गावसो कमेडि होननानै बुंना लानायखौ जोङो नुनो मोनदों आरो लोगोफोर गाव कमेडि खालामदोंब्ला बै समाव गाव कमेडि खालामदोंब्ला बै समाव माने गाव भिडिअखौ जिथिया एन्ड खालायोना जिथिया भिडिअखौ जोबनायाव एन्ड खालायो अब्लाना बियो माने ससियेल मिडियानि थ्रुयै बा जायबायदि अडियन्सफोर गावनि फेसबुकजों आपलड खालामना होखांनायनि उनाव आङो रायजो राजाफोर दुखु मोननो नाङा आं बेखौ माने बोराया फनखौ दानलांबाय होनना बुंदों आरो बियो माने बोराया फनखौ दानलांबाय होननानै गावनि भिडिअआव बेयावनो माने जोबलांबाय आरो लोगोसे गाव बुंनांगौमोन बोराया फनखौ दानलांबाय आं कमेडिसो खालामदोंमोन एक्जाक्टनि थाखाय गावनि फलोवारफोरखौ बा नायगिरि बिथांमोनखौ बुंनांगौमोन गाज्रि मोननाङा होनना बुंनानै होनांगौमोन आरो लोगोसे बै आदैयाबो माने गावबो दुखु मोनाखै होनना बुंदों जेबो गिदिर खोथा बाथ्रा नङा लोगोसे बेखौनो बुंगोनखि जेनेबा गाव संसार जाफिननो होननानै गावनि बैसोखौ गाव नुवा नङा होमबा लोगोफोर गावनि महरखौ आयनायाव नायोब्लासो नुयो लोगोसे बेसेबां बोरायदों बेसेबां बोरायाखै गावनो माने गोसोखौ हमना मोनदाङा नङा होमबा लोगोफोर नों बोरायबाय नोंनि खानाया मोनबाय होनब्लासो गावनि गोसोखौ एसे दुखु मोननाय फैयो बा एसे माने लाजिखांनाय फैयो लोगोसे माने गोसोआ बोराया गाव माने एसे बैसो थानाय समावनो माने एसे संसार जालांबावनो होननानै माने गाव माने गावनि माने आंगो नागिरनायाव माने एसे माने बियो फाल्तु खालामजानाय एबा ससियेल मिडियायाव माने मिनिजानाय लासिथिं खालामजानाय रखम एसे जादों आरो ना लोगोफोर माने बैसोखौ लानानैसो खालामनांगौ मानसिखौ दै
नों कमेडि खालामदोंब्ला नों बै भिडिअआ जिता एन्ड जागोन जोबनाय समाव माने एसे नोङो बुंना होयोब्लानो नोंनि सल'फोरा स्लिम जालांगौमोन आरो लोगोसे माने कमेन्टआव मोजां गाज्रि बाथ्रा खोनासंनो दरखार गैयामोन आरो बै कमेन्टनि मोजां गाज्रि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियाआव दा उल्था रिपिटै माने रागा जोंनानै सोरखौबा आल बाल बुंनानै रेन्डि गुन्दिनि फिसाफोर होनना बुंनाया जों ससियेल मिडियाआव आनलिगेल जायो गोरोन्थिया सोरमोन बेखौ माने निजेनो माने सुद्रायना लाग्रोनांगौ आरो गोरोन्थि जागोन होनना मिथिदोंब्ला नङा होमबा लोगोफोर दा नोंथाङा ससियेल भिडिअखौ नुखांबायानो जोंहा सुमि बसुमतारी बाजैया मा बुंखो नङा होमबा लोगोफोर गावनि भिडिअखौ लानानै बानायब्लाबो गोरोन्थि जायो बा गावनि भिडिअखौ लानानै माबाबा माने एसे दुखु मोनो नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुंगोन कि ससियेल मिडियाआव जिखुनु भिडिअआनो थाबैनो आपल'ड जानाय लोगो लोगोनो थाबैनो एक्सेप्ट खालामनानै भिडिअ खारफानानै भिउनि थ्रुयै डलारनि थ्रुयै खालामनाय रखमसो जों नुनो मोनो आरो लोगोसे बिसोरो माने बेफोरबायदि माने साननानै गाज्रि मोनो बेफोरबायदि खालामनाङा दिनैसिम आबौआनो जाथो सोरबा बिबथैयानो जाथो सोरबा बोरायानो जाथो गावनि देहायाव जेसेबां अंग सोलिगोन गावनि देहायाव बेसेबां तागत थागोन गावनि बिसि गैयाब्ला गावनि हिनजाव गैयाब्ला गावनि हौवा गैयाब्ला गाव हाजासेखौ संसार जालांनो हागोन बा हायो गाव माने गोसो गोरोब्लानो जायो न'खरजों गोरोबलायब्लानो जायो बेफोरबायदिसो खालामनासो गाव माने ससियेल मिडियाआव आपल'ड खालामना होनाय भिडिअमोन आरो लोगोसे दा गमामायानो मोनबाय लोगोसे गाव माने सुमि बसुमतारी बाजैया ओरैबायदि बुंदों माने 50,000 फैसा लाना थांफागोन आंनि हौवाया थैबाय होनना बुंदों आरो लोगोसे दै आंनि हौवाया थैबाय होनना बुंदों आरो लोगोसे दा हमनानै ला गमामायैनो जोङो माने कमेडिफोरावसो बाहायजायो लोगोसे रियेलिटि रखम माने सासे मानसिया माने खैफोदाव बा गावनि आंगो नागिरनायाव एसे माने बेले बेजे एबा गावनि एसे माने आंगो नागिरनायाव माने गोसो होना नागिरनायाव माने गोसो एकदम गोख्रों गोथार गोसोजों नागिरनायाव माने फाल्थु खालामजायोब्ला ससियेल मिडियानि थ्रुयै माने एसे लासिंसिं मोनो लोगोसे नोंथांमोनाबोथ' नुखाजोबखादो जानो हागौ सुमि आरो लोगोसे बै आदैनि फट'खौ माबोरै थाम्बनेल खालामना माबोरै पस्टार खालामना हगारना होदों नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो माने बारा गोलाव बाथ्रा बुंला माने आङो बैसोखौ लानानैसो कमेडि खालामनांगौ आरो लोगोफोर कमेडि खालायोब्ला सिगांनो नायगिरि अडियेन्सफोरनो नोंनि मबाइल गंनै दंखायो नालाय आं आमुक तामुक आं माबा कल फैयो आं कल खालामनि नाम्बार दं होननानै सिगां बुंग्रा होनांगौ नङाबा लास्ट बुग्रियाव बुंना होनांगौ आरो होमबासो माने जोंनि बर'फोरा मिथियो बांसिनानो माने मोनसे भिडिअखौनो माने हेबला हेबलि खालामबाय थानो बिराद माने भाइराल जाजाबाय थानो गियो नङा होमबा लोगोफोर बेनि थाखाय माने बेफोरबायदि खालामनो नाङा आरो लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंनो नागिरदोंबा आंखौ निश्चय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै बर' हारि जिउल' जाथों